रोगागासिनो लोगोफोर दा गेब्लेगासिनो नै नोंसिनि आरोना दादि जाबाय ट्रेक्टर मालिकआ नै गासिनो मोजाङै ट्रेक्टरा सनालिखा आरोना नायजोबोर बोनो हागोन ना हाया बेसे बुरजा लानो हायो बेनोल' जमा जमा दंबावो थिखोबावनांगौ आरोना दुब्लिया दा सोरबा सोरबा हालेवगासिनो हालेवखांबायानो दालि फोबाय बेसर फोबाय आरोना गोजौआव दङ नै मानसिफोर गोजौआव चलो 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 जासिगोन ओइजों बे गेजेराव लासिगोन बे ट्रेक्टरा गेजेराव लासिगोन माया जादों फिथाइया गाखौदों नै बोरैबा गोलैबा मोजां जागोन बे मोजांथारलै मोजांथा गारथोंसैलाय लोगोफोर गारखोसिगोन मा नोंना मबाइला ब्राइटनेसथार ब्राइटनेस होदोंब्रा नै बेखै गारखोलायबाय नै गारखोनो हाया माथो होनना बुंदों गारखोनो हाया नै जिङाव सायो नै गोलैथारसिगौमोन जानोल' उदैयानो गेदेरद्राय नै जालायबाय लोगोफोर मेजेम देखेलाय देखेलाय लोगोफोर देखेलाय गस्लासो गाननांसिगौ ट्रेक्टर मालिकआ ड्राइभार दंबावो लेबारा बुन्दा मानै दं गोजौआव सानै दं बुन्दा मानै मोजां जुम खालामना मैगंखौ जा खाथि नुदों गारिया सनालिखा जाबाय नै मगौ नै रादा मेरा गारखोगासिनो ओरैनोसो ओरैनो थांगासिनो मानसिनावनो नै लेदारा Rồi đi cơ. Ở ra lên. Hai nó lên. Ja 같이 놀은. 다시 nên lên rồi. Này topi gandeng. माबा मोजां होनो नामा Enggak kasih. हालेवहैलाय नोङो माबायदि बुखिजागोन ट्रेक्टरा ini. लायथारदों मोनजागोन नोङो ओमफ्राय जेनेखौ बेसेबां बुंनो हाया मैया बै सिंबा हालेवदोंमोन Muligana. Driver zoom खालामबाय. Subscribe, like, share, comment, follow खालामना हो. Raja Bangkale. Bye. मोनाबाबो होबाय लोगोफोर माराया होबाय बिमाखौ होबाय नै बे बिनानावाबो आंबो दं आरो लोगोफोर नै लोगोफोर मोनाखौना होनाय जाबाय ओइ बैसासे मालिकआ नै माइया जाहांबाय आरो एबार एसे खम आरोना नै मावनाया दाने मोना अखा हाहां लोगोफोर ओरैबायदि जानो होबायना एकदम अखा हाहांखाय बिथांमोना होथारबाय आरो ना मावनाया नै सिबलालायबाय आरोखि बिथांमोना सिबलालायबाय लोगोफोर एकदम ओरैबायदि दाउखा बिदै बादि गोसोम जाफ्लायबाय आरोखि बेखायनो होथारबाय गैलामोन बिथांमोना सिगां जोबसिगौमोन आरोना जों दासो बिदाया ट्रेक्टर हमना होनानै होनो थिननायखाय बोरैबा मिलायना होबाय आरो नङाबाथ' गाबोनसो होननांगोन गाबोन होनांगौमोन दिनै गैलामोन दा मोनायाव सिगां जोबसिगौमोन सेस जागौमोन आरोना रोगाखानाय न'आवनो रोगाखानाय लोगोफोर न'आवनो
बिराद इन्टारेस्टै मावगासिनो आरोना आंबो गोलोमफ्रुलायबाय लोगोफोर खेबनो मोनाखैमोन दहाय दासो आं मावनायखौ खेबनो मोनासै आंखौ मावाखै दा सानलै लोगोफोर गोलोमफ्रुजोब्बाय आङो मावनानै दा सम मोनाखै एसे मानसि बुरजा जानायखाय रोगाखौनो हायो खेबनो हायैनि दा खेबनो हाबाय आरोना दिनै बेखौ नै फंबाय नैबे जोंनि बिदा आंनि बिदा आरोना ओमफ्राय ओइयाव मालिक दङ गामिनिबो दङ माबाफोरबो दङ खाथियाव खेबना देखायनो खाथियाव जाबाय आरोना नोंथांमोन आं ब्राइटनेस होनायखायसो दं आरोना फुल ब्राइटनेस हा खाबाय मोनजाखै खाबायदों लागायनो अखा हाबाय नोगोर स्पिड होनांसिगोन बिसोरो लागाव अखा थाइबाय आरोना एसे एसे बैयाव सासे दंहैयो माइ जिगाब एरखोग्रा बै गारखोलाबायनांसिगोन नै फाराफारि लोगोफोर फाराफारि धुमधाम एकदम होदां लाङो बिराद खस्थ'यै मावनाय लोगोफोर बिराद खस्थ'यै मावनायखाय ओरैनो ओरै बिराद खस्थ'यै मावनाय लोगोफोर अखायाबो दासो हाना होबावबाय आरो दासो बिराद खस्थ' बिराद स्पिड सोनांगासिनो मावनांगासिनो आरोना लोगोफोर जों न'नि मानसियाबो बै सोनायाव मावफालायनांबाय आरोखि आं सुना होगोनलाय दा